मानगोनां इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा जोंनि इउपिपिएलनि गासैबो कर्मि बा मावथिफारिया बिथांमोनखौ बयखौबो अर्डार होदों कि गासैबो जेनाखि नोगोरारि बा रायजो राजा बिथांमोननि नांगौ समाव बिथांमोननि खैफोदनि समाव बिथांमोननि गोनांथि समाव बिथांमोनजों गसंथानानै खामानि मावनो थाखाय दा बिनि थाखायनो नैबे फाथालसानानि जेनाखि बान्दो बे फाथालसानानि बान्दोनि थाखाय जोंहा खुंग्रिं ओनसोलनि गासैबो गामिफ्रा माइ गायनानै बा आबाद खालामनानै थांनानै थायो दा बिनि थाखायनो नैबे बान्दोखौ जोङो नोजोर होनानै फाथालसाना बान्दोनि जेनाखि कमिटि बिथांमोननो गोनांथि जानायलाय नैबे बान्दोखौ जोङो जयैनो बानायनानै होदों आरो बिनि थाखाय दा खुंग्रिं ओनसोलनि गोबांथार गामियानो गोसो खुसियै जेबो जेंना जेंगोना गैयालासेनो गायनो हासिगोन। बेनि टिकेट बा बिसायख'थिनि खोथाखौ जों बुंनो हाया। बियो जाहैबाय कमप्लिटलि हाइकामान्डनिसो खोथा। टिकेटनि खोथाखौ जोङो मोनगोन, जोङो गेलेगोन, सोरबाया गेलेगोन बेखौ बुंनायनि मोन्थाया जोंहा गैयायानो। जोङो साफा साफा कर्मि, जोङो साफा साफा वार्कार, जोङो दा रायजोनि गाहाम हाबानि थाखाय जोङो बोरै मावनांगौ, रायजोजों जों बोरै गसंथानानै थानांगौ, रायजोनि खैफोद आफोदाव जोङो बोरैहाय हेफाजाब होनांगौ जोङो बेखौसो सिन्था खालामबाय थायो। टिकेटआ हाइकामान्डनि खोथा। टिकेटआ जेब्ला हाइकामान्डआ डिसाइड खालामगोन, जायनो होगोन जोङो बेखौनो मानिनानै लानांगौ बाध्यता। हेफाजाबा बिथांमोनहा गोजोननायखौ फोरमायदों, आंल' नङा, जोंजों लोगोसे दङ ब्लकनि प्रेसिडेन्ट बिदाव मुसाहारि बिथां, जोंनि इयुथनि सेंग्राफोर गासैबो दङ। दा जोङो ज' नांनानैनो नैबे बान्दोखौ बानायनानै होदों। जोंल' मावदों बे नङा, रायजो राजा बिथांमोनाबो गावसोरबो मावफादों, गावसोरबो ट्रेक्टर होफायदों, जों जेसिबि होदों, जों ट्रेक्टर होफादों। दा बे खामानिखौ 10-12 दिन कन्टिनिउ जेसिबि गंनै आरो गंब्रै गंबासो ट्रेक्टर होनानै जोङो बेखौ कमप्लिट खालामनो हादों। आरो कमप्लिट खालामनायजोंल' जोङो कमप्लिट जाबाय बा जोबथारबाय होननानै जों बेखौ सानाखै। दा बेजों लोगोसेयैनो नैबे बान्दोआव नैबे ओनसोला जिहेतु हिस्ट'रिक मोनसे गोथार थावनि, अन्थाइ थाइथाम होननानैबो मिथिजायो। बे ओनसोलखौ बोरै जोङो साबना हामना खालामनो हायो, साखोन सिखोन लाखोनो हायो, बोरैहाय समायना रमायना बिबार गोनां बिफांफोर गायनो हायो, जों बेखौबो नोजोर बोदों। गोजोननाया जोङो दाख्लैबो खनसे जोङो सावरायखांबाय। जोङो खोब नैबे सारनि सोमोन्दै जोङो रायज्लायगासिनो दङ। गोजोननायखौ मोन्दों आरो ओरै सोनाबनि गामियाबो खोब गोजोननाय मोन्दों। गारि घरा सोलियामोन। नैबे अन्थाइ थाइथाम बान्दो जानाय लोगो लोगो मोननै खामानि होनाय जाहैदों आरो। बे लामायाबो जाबाय आरो जोंनि बान्दोआबो साफस जाबाय। गायनाय फुनायनि थाखाय जोङो खोब उसुबिदामोन। 1994-95 जोङो फैसा खांनानै बानायदोंमोन। हाजोबैनि द्रप थानानै दिनैसिमाव जोङो सारनि अनसुंथाइ मोननायाव जोंनि गोसोआ गोथार जाबाय। आरो जोङो इयुनाव जोंनो जिथु फिथाइखौ होदोंब्ला, जों मोनजादोंब्ला, बे सारनोबो जोङो बे फिथाइखौ जों जाहाथे 17था गामिया होफिनगोन होननानै जोङो मोनसे मिजिं खालामलायबाय आरो। माने जोंखौ अनदोंबा जोंबो अनफिननांगोन। फिथाइ होनोबा बेनाव माने जायोब्ला बिनि जोङो 17था गामिया सापर्ट दङ बेजों जेब्लायबो। बेवहाय नैबेनिफ्राय गल्डनफारानिफ्राय लादो, गल्डनफारा, बावरागुरि, मारुफारा, थालिरबारि, खुंग्रिं, हान्थुफारा, दख्लाफारा, हान्थुफारा मोननै नामा? हान्थुफारा मोननै, मुराफारा, आस्राबारि, गोथैबारि, बाथाबारि, ओमफ्राय आस्राबारि, नारेंगुरि, 17था दं। औ, 17था गामिनि थाखाय सुबिदा जागोन। सुबिदा जाबाय। माने बिदि जायाखैमोन। बे बायोबा माने दैया सिलाय बिलाय खोब खहामोन, दावराव दावसि। दैया फुरा एकदम जों थांनाय दैज्लाङाव जों बेजोंनो गायनानै जादों। दा दावराव दावसिया जोंनि माबायाव बेले बेजेया फैनाय जायाखै आरो। जोङो मोनबाय, क्लियार जाबाय, गांनाय उखैनाया फुरा जाबाय एसे। थेवब्लाबो जोङो नैबे सारनि अनसुंथाइ मोननायाव जोङो दिनैसिमाव आरो साबसिन गोजोननाय फैबावदों। नोंथांमोननि ओनसोलनि EM बा MCLA रन्जित बसुमतारी बिथांमोना सहाय बिहैदोंना बिहैयाखैमोन? जों थांनाय जायाखै। डाइरेक्ट सांग्रां सारनाव बिहैदों। बिनाय माने जोङो ओरैबायदि सुबिदा होदोंनो होननाय खोनानायलाय जों फंनै फंथामसो एसे बै आवजाराव लिंहरनायाव जोङो थांनानै रायज्लायदों। दे 18 थारिखआव आं नायसिगोन होननानै गावनो निजेसो फैदों। खननै फैदों सारा।
नोंथांमोना बेखौ मावोबा बेसेबांसो खरसा जागौमोन आइडिया खालामनायनि सायाव? जोङो गिबियाव सिमोन 15 लाख थाखा गारदों। होमबा किलार जादों जानाया खुनुरुखुम लोलिलिं जादों आरो 15 लाख थाखा गारनानै जोङो बिगा प्रति खांदों आरो जनसंख्या हिसाबै बेसेबां गोलाव जागोन बियो? बेयो खय फुट दंथाय जोंथ' सुनाय जायाखै। 100 मिटारनि बारगोन। दा जोङो दिनै गोजोननाया साबसिन फैनाया जाहैबाय बेखौ जोङो साननाय बादि गारि गंनै एराय जालायनाय बान्दो जाबाय आरो बेराफारसे सानजानि सोनाबनि गामियाबो खोब गोजोननाय फैदों। साबसिन मावजानो माबायदि लुबैदों सरकारखौ? सरकारा माने गावसोरनिसो खोथा आरो जे सारा बुंदों जे नैबेहाय हाग्रा गायबावनानै होबावगोन आरो डेक'रेसन समायना रमायना माबा फुल गायगोन दा बेफोरबादिखौ बुंनायलाय जोङो आरो साबसिननिफ्राय साबसिन गोजोननाय फैबावदों।